फैबाय थानाय समफोराव जोंहा बिदिनो जिहेतु BSU आ स्टुडेन्ट्स विं सो जोङो एडुकेशन रिलेटेड आरो जोङो टटेलि स्टुडेन्ट वेलफेयारनि थाखाय जों खामानि मावो सो फैबाय थानाय समफोराव जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारानो जोंनि स्टुडेन्ट्स बा लाइमोन बा यां जेनेरेशन्सफोरखौ एम्पावार खालामनायनि सिन्थाधाराखौ लाखिगासिनो दङ। मानगोनां BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारनि जि उद्देश्य जे सामार भेकेशनाव जोङो फ्रि कचिं केम्प बिभिन्न BTC नि बिभिन्न जिल्लायाव सेन्टार्स खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननो जे गोग्गो एडुकेशननि जि दरजा खुलिनानै होदों बेखौ जोङो दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिनि आन्डाराव नैबे कालचारेल कमप्लेक्सआव जि क्लजिं सेरेमनि बिनि गेदेरिंखौ नुनानै जोंनि हाग्रामा सारनि जि उद्देश्य बे सम्पुर्ण जादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोबा जोंनि बेयाव गेदेरिंजों लोगोसे बिभिन्न डिस्ट्रिक्टआव जोङो सेरेमनि माने अर्थात बे क्लजिं सेरेमनियाव जोङो माने पार्टिसिपेट खालामदोंमोन बेयावबो जोङो गेदेरिंखौ नुदों आरो जोंनि जि छात्र छात्री आरो फोरोंगुरु फोरोंगिरि बिथांमोननि जि बुंनाय राव जे बेयाव गासिबो स्टुडेन्ट्सफोरानो गोजोननाय मोनदों आरो जोंखौ बयबो सापर्ट होदों जे खम समायनि भितरावबाबो जोङो जि उद्देश्य लानानै छात्र छात्रीफोरखौ जोङो आवगायलांनायनि बिथिङाव लांनो सानदों बे माने गोजोननाय फोरमायदों आरो सम्पुर्ण जादों होननानै जोङो सानो। फैबाय थानाय समफोराव जोंहा बिदिनो जिहेतु BSU आ स्टुडेन्ट्स विं सो जोङो एडुकेशन रिलेटेड आरो जोङो टटेलि स्टुडेन्ट वेलफेयारनि थाखाय जों खामानि मावो सो फैबाय थानाय समफोराव जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारानो जोंनि स्टुडेन्ट्स बा लाइमोन बा यां जेनेरेशन्सफोरखौ एम्पावार खालामनायनि सिन्थाधाराखौ लाखिगासिनो दङ। बेबायदिनो जोङो नैबे फ्रि सामार कचिं केम्पखौबो खालामबाय आरोबाव जोङो नैबे थांनाय बाराव मेट्रिकुलेसन एग्जामाव पास आउट जानाय आरो हायार सेकेन्डारि लेभेलाव पास जानाय बिथांमोननि थाखाय जोङो टप 10 लिस्ट खालामदों। बे टप 10 लिस्टआवबो माने 5 लाख खरै जोङो होनायनि फाइनान्सियेल अनुदान होनायनि सिन्थाधारा दङ आरो MIL साबजेक्टआवबो 3 लाख खरै होनायनि माने जोङो साखाफारा जागासिनो दङ। नैबे फैगौ मासनि उनावनो माने प्रसेसा जिहेतु सोलिगासिनो जोङो बिथांमोननो बेखिनि जि अनुदान बेखौ जोङो हाबाफारिखौ लाखिगोन आरो लोगोसेयैनो जोङो माने केरियार काउन्सिलिंफोरनि सिन्था खालामदों आरो ओरैजाय जोङो मा होनो एवारनेस प्रग्रामफोरखौबो जों सिन्था खालामगासिनो दङ। माने अर्थात BTC नि जिमानखिनि लाइमोन बिभिन्न जाति जनगोष्ठी बिथांमोना माबोरैहाय माने जोङो जौगालांनो हायो बे लाइनखौ बे बिथिङाव जोङो अलवेज खामानि मावगोन आरो जोङो बेखौ प्रमिस लाखियो जे जोंनियाव एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरा जे लाइमोन बिथांमोना गाज्रि इनफ्लुयेन्स बा नेगेटिभ इनफ्लुयेन्स लानानै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोराव माने जड़ित जानाय नङा बेखौ जोङो लक्ष्य लाखिगोन आरो जोङो फैगौ समफोरावबो जोंनि जिमानखिनि माने कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरावबो आरोबाव दा जोङो होगासिनो IIT आव एडमिशन मोननाय आरो नीट पास मोननाय बिथांमोनखौ जेरैबायदि हमबादना जासिनायनि हाबाफारि लागासिनो बेबायदिनो आरोबाव जोंहा बिभिन्न माने बेलायाव बिभिन्न बिथिङाव दङ जेरै जोंहा कम्पिटिटिभ एग्जाम्स प्रिलिम्स पास जानाय IAS नि UPSC नि APSC नि आरो बिभिन्न माने रेलवे जब्स बेंकिं जब्स बेफोरनिबो जेरैबायदि खोथा होबोदोंमोन बेबायदिखौ हाबाफारि हिसाबै जों मावलांबाय थागोन बेखौ जोङो BSU निफ्राय बुंनो हायो।